दा बे होनायाव जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय आरम्भ खालायनानै ब्लक लेभेलसिम सेन्ट्रेल लेभेलसिम बयबो आंखौ सापर्ट खालायदों आरो बेजों लोगोसे बिभिन्न धर्म आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया आंखौ सापर्ट खालायदों। बेनि थाखाय आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन। देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों। माने जों लेंहराखै, गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों। दा बाहाय आङो नोंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों। नोंखायनो बयबो आंखौ बरायनानै लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जाय जाय फैदों बेखौ आं धन्यबाद।